नैबे समाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायो आंनि बर' स्टुडिअ चेनेलनिफ्राय दा आङो थांगासिनो दङ जाहैबाय गामि सेरावनो आरो बैयो नुहुरनायानो जोंनि गामिनो जोंहा साल बागान दङ। दा बे साल बागाना माने दस्रा दंफां रज'देरनानै रोजा जाबाय आरो बे रोजा जानायखौ दानख्ल'गोन दानख्ल'नानै माने बन जागोन आरो दा आङो बेखौनो नोंथांमोननो खिथालांसै आंबो रुवा लाखाबाय नै दानख्ल'हैनो थाखाय माने 7 जन ग्रुप दं आरो जोङो 7 जन ग्रुपजों सिगाङाव बायनानै दोननाय बागाना दा बे बागाननि माखासे दंफां रज'देरनायखौ जोङो दानगोन आरो दा आङो हानायमानि भिडिअखौ नोंथांमोननो खेबनानै दिन्थिनोसै जोंनि बन दानायखौ बागानखौबो मोननोसै आरो बारा गोबाव गैला नायदो नै बागाना बेनो बैनो बागाना बेनो नैबे बागाना माने बेनिखौनो जोङो दानगोन आरो फिसा फिसा रज'देरनायखौ नोंथांमोननो आं देखायलांसै गोबाव जाथारबायलै दाबो देरा नै साल बागानबाथाय देरा बांद्रायखौनो ओरै दानगासिनो साल बागान एसे देरहां होद गोरलांगोनलै गोरलांगोन दां दानस'ना लानानै गैलालाय नै हाब्रां जानानै थांजोब्बाय माखासे थंसे थंनै थंथाम थंब्रै नैबावबो दाननांगौसै नोगोर गोजान खुबोबाय माथो
एबारसो देरनो बोलो मोनसिगोन ना गोजान गोजान जाबायना एबाराव गेसें बानायदों गेसें जाजोब्बाय दानफायजोब्बाय आरो गोजानजों गोजानजों दोनजोब्बाय दानखांबाय जों दा थांनो ओंखारबाय आरो न'आव ओइनै थांबाय माखासेया न'आव थांसै पाप्लि साजोब्बायलै बा रोगानाया नै बाव दामायजोब्बाय नै दामायनानै दोनफैजोब्बाय जों रोगाना ट्रेक्टर गंनै जासिगोन मबाइलावहाय एसे नुदों नै दांग्राफ्रा बिसिनो मेंबायलै नोगोरनो बा मोखां उखैलायबाय दाननानै